प्रथमावनो आङो निउस चेनेलनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं बावहरग्रोबाय। दिनैहाय आङो रुनिखाथायावहाय बे रुनिखाथा ओनसोलाव आङो फार्स्ट टाइम केम्पिं खालामदों आरो बे लेम्बु बस्तियाव। लेम्बु बस्तिया आरो बारा गिदिर गामिबो नङा, जास्ट बे गामिनि सिनियर मानसिफोरखौ लेंहरनानै गामिनि गावबुराफोरखौ लेंहरनानै आं दिनै बिसोरजों लोगो हमदों। लोगो हमनानै बिसोरो आंखौ बे लकेलनि मानसि हिसाबै मोजां गनायनानै लादों आरो बिसोरो गोसो खुसियै बरायदों आरो बे गोसो खुसियै बरायनायखौ बिसोरनि बे गांनाय आरो लुबैनायखौ होगोन होननानै आंबो आरो बिसोरनि साननाय हनायखौ आं गासिबो बुजिनानै दिनै आंनो भट होगोन होननानै आं आसा खालामदों। आंनि हिसाबावथ' आं बुंबोगासिनो दंखायो, आङो इन्टार आं सिडनि समस्तियाव 70,000 भट मोननानै आं देरहागोन होननानै आं आसा खालामगासिनो दं। जिथु इउपिपिएल आरो बिपिएफआ मावनो हायै खामानि, बे खामानिखौ आं रायजो राजानो मावफुंनानै रायजो राजानि गोसोखौ आं गोजोननाय होनो हागोन होननानै आं आसा खालामदों। रनजित सारनि खोथाखौ मा होनबावनो। रनजित सारा दिनैसिम बियो गावनि न' खाथियावनो बियो नायाखै जे बे गावनि न' खाथिनि सोरगिदिं मानसियानो गावनो जे इलेक्सन गेलेबा भट होगोन ना होआ बेखौ सिन्था खालामाखै। बियो दिनै कंग्रेसनि बे बोलोखौ दासिमबो मिथियाखै। कंग्रेसनि आदर्शखौ कंग्रेसखौ जे रायजो राजाया इसेबां मोजां मोनो बेखौ मिथियाखै दिनैसिम। ओंखायनो बियो दिनै बेबादि खोथाखौ बुंदों। इउजिआथ' सिडलिनि सोमोन्दै मा मिथिनो। इउजिआ जाहैबाय दतमानि आरो बियो जाहैबाय केन्डिडेटआ सापागुरिनि। थ' गतिके इउजिनाव जेबो नलेज गैया सिडलिनि सोमोन्दै। सिडलिनि जाय थागिबि बिसो बुंनो हागोन जे सिडलियाव माबादि इलेक्सन जायो आरो सिडलिनि रायजो राजानि गोसोआ माबादि।